हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दावहारुगयारि इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। लोगोसे नोंथांमोनजों आं दिनै मोनसे मोजां भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालाम। नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै बुंनो नागिरनायानो जाहैबाय सोरगोनि लामा एबा सोरगो रायजोखौ जों बोरै मोनगोन बेनि गेजेराव रायलायगोन। आङो खुनु बबेबा मोनसे धोरोमखौ लोब्बा लानानै बे बाथ्राखौ बुंनाय नङा। नोंथांमोना गोथौयै साननानै नाय आरो गोथौयै सानना नायनानै आं बुंनायनि सायाव नोंथांमोना डिसकासन खालामनानै बाथ्राखौ बा कमेन्टखौ हरबानो जाबाय नोंथांमोना नंगौना नङा। सोरगो रायजो होननानै बुङोबा जों मोनथिनो मोनो जे जों थैनायनि उनाव बबेबा मोनसे जायगायाव जोङो मोजां खामानि मावोबा, इसोरखौ नों सानफ्रामबो खुलुमोबा बबेबा मोनसे सोरगो रायजोआव जों थांनो मोनगोन बा इसोरजों थाफाहैनो मोनगोन, जों आलो गोजोन मुक्ति मोनगोन होननानै जों सानो। जों गासैबो धोरोमानो बेबायदि सानो। नाथाय जोङो सोरगो रायजो एबा सोरगो रायजोआव थांनो थाखाय, जों मुक्ति मोननो थाखाय बा पापनिफ्राय जों बासायनो थाखाय जों मा मा खामानि मावनांगोन जों बेखौसो हमनानै नायनांगोन। खोनासं लोगोफोर, नोंथांमोना जिखि धोरोमावनो जाया मानो, सोरबा ख्रिस्टियान जानो हागौ, सोरबा हिन्दु जानो हागौ, सोरबा जैन जानो हागौ, सोरबा बुद्धिस्ट जानो हागौ, सोरबा इस्लामिक जानो हागौ। नाथाय नोंथांनि गोसोआ जुदि मोजां नङाबा नोंथाङाबो सोरगो रायजो मोननाय नङा। नाथाय नोंथाङा जेखि धोरोमाव थाया मानो, नोंथांनि गोसोआ जुदि गोथार, मोनफ्रोमबो धोरोमजों गोरोबनानै थानो रोंनाय, मोनफ्रोमबो धोरोमखौ अननो रोंनाय, अब्लानो बेफोरबायदि नोंथाङा बयजोंबो मिलायनानै थानो रोंनाय, पाप हाबा मावनो गिनाय आरो इसोरखौ सिबिनो रोंनाय, बयजोंबो मिलायनो रोंनाय, मोनफ्रोमबो धोरोमखौ दुसियालासिनो सोरगो रायजो मोनफ्रोमबो धोरोमखौ दुसियालासिनो नोंथाङा संसार जानो हालाङोब्ला सोरगो रायजोखौ नोंथाङा मोनबाय होनना साननानै ला। नोंथाङा नोंथांनि गामियाव मोजां जानानै, एरियायाव मोनसे एरिया मोजां जानानै आरो बुहुमाव नोङो मोजां मानसि जानो हायोब्ला अट'मेटिक नों सोरगो रायजोखौ मोनगोन। मानो होनना बुङोबा नोंथाङा थांनानै थानाय समावनो बे मोगथां संसारावनो, बे बुहुमावनो नोंथाङा सासे मोजां मानसि जायोब्ला, बयजोंबो अनजानाय, बयखौबो अननो गोरों आरो इसोरखौ सिबिनो गोरों, नोंथाङा मरेलिटिनि बाथ्रा बुंनो गोरों, अब्ला नोंथाङा बे मोगथां मुलुगावनो बा बे मोगथां संसारावनो नोंथाङा सोरगो रायजोखौ मोनखाबाय। बै गोजौनि सोरगो रायजोखौ मोननायनि सिगां नोंथाङा नैबे मोगथां मुलुगनि सोरगो रायजोखौ अब्ला नोंथाङा बेवहायनो मोनग्रोगोन। नोंथाङा बे मोगथां मुलुगनि सोरगो रायजोखौ लायोब्लासो बै गोजौनि सोरगो रायजोखौ मोनहैगोन। जुदि जों पाप हाबा मावोबा, गाज्रि हाबा मावोबा नोरकफुरियाव थाङो होननानै जों मिथिनो मोनो। जुदि नोंथाङा बे गाहायाव थानाय समावनो, बे मोगथां मुलुगावनो नोंथाङा गाज्रि हाबा मावनानै, गाज्रि खामानि मावनानै जुदि नोंथाङा गाज्रि खामानि मावोब्ला बे मोगथां मुलुगावनो नोङो नोरकखौ मोनगोन। नों गाज्रि मावोबा सोरजोंबा बुजागोन, सोरजोंबा माबा मोनसे खालामजागोन, नासयजागोन आरो नोङो रावजोंबो मोजां बुंजानाय नङा। अब्ला नोंथाङा बे मोगथां मुलुगावनो नोरक रायजोखौ मोनगोन आरो बै नोरक रायजोखौ अब्लासो नोंथाङा मोनहैगोन। बेखायनो आं बुंदों रायजो राजा नोंथांमोना मोगथां मुलुगनि सोरगोखौ लाग्रोबासो बै गोजौनि सोरगोखौ मोनगोन। नोंथाङा मोगथां मुलुगनि नोरक रायजोखौ लाग्रोबासो गोजौनि नोरक रायजोखौ मोनगोन। आं बेखिनिखौनो बुंबाय। नोंथांमोना मोजां जा। बाय बाय।